गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नोंथां खौरांगिरिमोनखौ जोंनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावदों। जों दायो बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद जोंहा मानिजाथाव लेङा आफादगिरि बिथां दङ आरो लोगोसे गाहाय नेहाथारि बिथां दङ आरो लोगोसे जोंनि मानिजाथाव फोरोंगिरि बिथांमोन दङ। नोंथांमोननि जि सोंनाय बे सोंनायनि सायाव जोंहा बुंनांगौ थाहैबाय जिहेतु बियो खोब भाइरेल मोनसे खौरां हिसाबै बियो गोसारबाय थादों आरो बेवहाय बिजाबनि सायाव बा लोगोसे बेवहाय बाहायनाय जि सोदोबफोर गाहायै थाखो सेनि हाबालाय होननाय जों बेखौ नुनो मोनदों आरो बिथाङा बेवहाय माखासे दाय होदों माखासे आफादनि सायाव। बिथाङा गोरोन्थिखौ बुंनो थांनानै गोरोन्थिखौ फोसाबनो नाजायालासिनो बिथाङा जाबायदि सोदोब बाहायबाय जाबायदि बाथ्रा बाहायबाय बे जोंनि थाखाय एसे दुखु गोनां जाबाय। बिनि सायाव खेंफोरथि होनो गोनां दङ। दा जोंहा जोंनि बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो लोगोसे जोंनि गुदि फोरोंगिरि आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा जोंनि बर' फरायसाफोरनो जाहाथे बिजाबफ्रा गोरोन्थि सौहैया बिनि थाखाय खामानि मावबाय थादों थाबथायाखै। जेब्लानो गोनां जायो जोंनिफ्राय बिथांमोना एक्सपार्टनि नाम बिहरो आरो जों बे एक्सपार्टखौ हरो थांनानै खामानि मावहैदों। गाहायै बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों एक्सपार्ट हरदों आरो लोगोसे जोंहा दिनै बेवहाय जोंहा गुदि फोरोंगिरि आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां मथिन्द्र बसुमतारी दङ। जोंहा गाहाय नेहाथारि जोंहा थानेस्वर ब्रह्म दैमारि बिथाङा दङ। बिथांमोनानो बे खामानियाव नांथानानै दङ आरो जोंनि जि रिलायेबल सर्सनिफ्राय जों मोननाय मथे जाय मानसिया बेखौ भाइरेल खालामदों बिथाङा सासे फोरोंगिरि, बिथाङा सासे समाजनि रेसपन्सिबल पार्सन। बिथाङा दिनै जाबायदि बाथ्रा बुंदों जे बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफादा गोदान सोदोब बाहायदों, बर' फरायसा आफादाव सोंनांगौ, बर' थुनलाइ आफादाव सोंनांगौ आरो लोगोसे बिथाङा जायफोर जोंनि गेदेमा सुबुंफोर जायखौ बर' थुनलाइ आफादा बाहायो, बर' फरायसा आफादा बाहायो, जोंनि फोरोंगिरि आफादा जों जायखौ बाहायो, जोंनि बर'फोरनि गेदेर गोलाव पण्डितफोर दङ, जोंहा लिरगिरिफोर दङ, जोंहा थुनलाइगिरिफोर दङ, बिथांमोनखौबो थांखिनानै बिथाङा बुंदों। नाथाय गोरोन्थिया सोरनि बेखौ बिथाङा नागिरनो थाखाय नाजायाखै। दा जों दिनै स्पष्ट बुंनो नागिरदों जे जाय बिजाबखौ बिथाङा लानानै बुंदों बे बिजाबा गोजाम बिजाब। बेखौ 2021-2022 दिहुननाय जादों आरो बे बिजाबनि सायावनो आसामनि मानिजाथाव मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा थांनाय 2023 6 नभेम्बराव बर' गुदि फोरोंगिरि आफादजों अब्ला बिथाङा बे बिजाबखौ ओमफ्राय लाबोनानै खननानै लाबोनानै बिथाङा एखेबारे बुंनो मोनैनि बुंनाय बायदि जादों। जाय बाथ्राखौ आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा बुंखादों जे बे बिजाबखौ बाहायनो मोना आरो बेखौ फरायनायबो जाखाया, फोरोंनायबो जाखाया, नाथाय बिथाङा बेखौ बबेबा डास्टबिननिफ्राय लाबोनानै गथ'फोरनो जबरदस्ति फोरोंनानै होनानै आफादफोरनि सायाव दाय होनाया जोंनि थाखाय बिराद दुर्भाग्यजनक होननानै जों दिनै बुंनो नागिरदों। आरो बे बिजाबनि अनगायैबो आथिखालाव एससिइआरटिनि बे बिजाबा एससिइआरटिनि जोंनो दिहुनजानाय। एससिइआरटिनि खावलायनायावनो, एससिइआरटिनि लेंहरनायावनो जोंनि एक्सपार्टफ्रा, जोंनि जायफ्रानोखि बर' थुनलाइ आफादजों लेंहरजानाय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जायफ्रा बिबानगिरि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादों। बिथांमोना 20 साननि बारा थाखो सेनि बिजाबखौ थि खालामदों आरो बे बिजाबखौबो जोङो गोरोन्थिखौ नायनानै थि खालामनायनिसो मोनसे हाबाफारि दंखायो। दा बेखायनो जोंना ससियेल मिडियायाव जिहेतु गोबां बाथ्रा बुंदों, बर' थुनलाइ आफादखौ बुंदों, बर'नि आफादफोरखौ बुंदों आरो बिथाङाथ' थोंजोङै नाम लादों जे बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद। नाथाय बिथाङा जों जुदि दिनै बुङोबा जोंथ' दिनै बिथांखौ दोनखुमानो लुबैयाखै। बिथाङा बर' गुदि फोरोंगिरि आफादनि सासे लेङाइ आफादगिरि। दिनै जोंनि बेवहाय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि मानिजाथाव लेङाइ आफादगिरि बिथां दङ, गाहाय नेहाथारि बिथांमोन दङ। बिथांमोननि मान सन्मान बिथाङा फोजोबनानै होदों। लोगोसे बर'नि माहारियारि आफाद, बर'फोरनि गेजेराव थानाय गोरों गोरा पण्डितफोरनि नाम लादों बिथाङा।
बिथाङा माने लिरगिरिफोरनि बाथ्रा बुंदों, थुनलाइगिरिफोरनि बाथ्रा बुंदों बिथाङा, बे जोंनि थाखाय गनायथावना नङा होननानै जों सानो। जों बिथांनि सायाव जेबो मोनसे गाज्रि साननाय गैया, नाथाय जों दुखु मोनदों। आरो बेखायनो जों सानो बिथाङा गोरोन्थियाव जुदि बे खामानिखौ मावफ्लांदोंब्ला जों बिथांखौ खावलायदों, बिथाङा दिनैनिफ्राय 10 साननि गेजेराव क्षमा बिनांगौ। बर'नि माहारि आफादफोरनि सिगाङाव, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बर' गुदि फोरोंगिरि आफाद आरो जायफ्रा जोंनि मेलेमजिबि, जोंनि पण्डितफोर, जों जायखौ मानियो, जों जायखौ खामानियाव बाहायो, बिथांमोननि सिगाङाव बिथाङा निमाहा बिनांगौ। मानोना बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बर' गुदि फोरोंगिरि आफादा जोङो मालाबाबो गावनि जि खामानि हारिनि थाखाय जों गारनानै दोना। आरो इसेबां गोरोन्थियाव जेब्ला जोंनि नोजोराव गोलैगोन, जोङो सरकारखौ जों बुंखायो। आरो आं दहायनो नोंथांमोननो बुंखादों जे बे आयदायाव इडुकेसन मिनिस्टारा स्पष्ट बुंखानायसो बे बिजाबखौ बाहायनो मोना। अब्लाबो बिथाङा बेखौ ससियेल मिडियायाव लाबोनानै गावनि माहारि आफादफोरनि सायाव दाय होनाय, गावनि पण्डितफोरनि सायाव दाय होनाय, गावनि लिरगिरिफोरनि सायाव दाय होनाय, गावनि थुनलाइगिरिफोरनि सायाव दाय होनाय, बियो सासे फोरोंगिरि हिसाबै बेसेबां गनायथावना जादों। जोंजों लोगोसे गासैबो बर' रायजो राजाजों लोगोसे सानसुमै मेलेमजिबि साननानै नायनो थाखाय बे समाव खावलायबाय। बे समाव जोंहा बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बिथांमोन दङ, बिथांमोनहाबो एसे बुंथोंसै। आरो बड'लेण्ड बुब्लि लोगोसे गुबुन गुबुन रादाबगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिबाय। फैनाङामोन, जोङो दिनैनि बे साना जोबोद दुखुनांथाव सान, फैनांगौ जाबाय। दा बाथ्राया बेनो जे जों थांनाय 6 नभेम्बर खालिनो बे FLNनि आखाइ बिजाब, बे बिजाबखौ सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुनो देखायदों। देखायनानै बिथाङा रोखा बुंबाय जे गथ'फोरनो बिदि रं इनफरमेसनखौ होनाङा बा होनाङा। बेनिखायनो बे बिजाबखौ दोनथ'नाय जाथोंसै, बेन खालामनाय जाबाय होननानै SRTनि डाइरेक्टर बिथांमोननि सिगाङावनो बुंखानाय। आरो बे बिजाबखौ सोदांनो थाखाय सम नांगोन आरो बे सोदांनाय हाबाफारिखौ मावगोन। बिनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो लेंहरनाय जागोन होननानै SRTनि डाइरेक्टर बिथाङाबो रोखा जोंनो फोरमायखादों, नाथाय दासिम लेंहरनाय जाथ'वाखै। दा बाथ्राया जाबाय, जोंनि बर' गुदि फोरोंगिरि आफादनिनो लेङाइ आफादगिरि बिथाङा बबे सुलुंनिफ्राय एबा बबे जायगानिफ्राय बिजाबखौ मोनखो, हयथ' उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै बिथांमोना बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवल' रानजादोंमोन नामासो होननो थांनो लुबैयो। मानो होनोब्ला जोंनि क'क्राझारावबोथ' FLN ट्रेनिंआ जादों, नाथाय जों बिजाबखौ रानहोनाय जायाखै। आरो बे बिजाबा गोजाम बिजाब। दानि जिथुनाखि गोदान बिजाब, बे बिजाबाव बेबायदि गोरोन्थिद्राय गैया। थानो हागौ माखासे हांखो सोदोब एफा एनै भुल थानो हागौ, नाथाय दानि जिथुनाखि गोदान बिजाब 24-25 बा 23-24नि जा गोदान बिजाब, बे बिजाबा फैथ'वाखै आरो बियो फैगौ एप्रिल दाननि 1 अक्ट'निफ्रायसो फैयोब्ला जोंनि आखायाव गोलैनो हागौ। दा बिथाङा 2021-22 मायथाइनि जा गोजाम बिजाब, बे गोजाम बिजाबखौनो बिथाङा फरायसाफोरनो फोरोंदों। आरो बे फोरोंनाय हाबाया एक्सुवेलि दा बे समा नङामोन। मानो होनबा दा ब्रैथि सुमोनथाइनिसो सम। फरा बिजाबनि फारसेसो गोसो होनांगौमोन बिथाङा। फरा बिजाबखौ लानानैसो गथ'फोरनो फोरोंनांगौमोन। नाथाय FLNनि बिजाब, आखाइ बिजाब, बे बिजाबखौ माबोरैहाय फोरोंखो, बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा। आरो बिथाङा सासे फोरोंगिरि हिसाबै मेलेम गोनां सुबुंखा, नाथाय बिथांखौ आङो बुंनो लुबैयो, बिथाङा गंग्रायै गोरोन्थिखौ नुदों होननानै, माने गोरोन्थिनि सायाव आसि दिन्थिनो होननानै बे हाबाखौ मावदों, आं बेखौ सानो। दा ओंखायनो जिखिनि हक, बिथाङा जोंनि बर' हारिनि मान सन्मान
जोंनि बिजाबनि मान सन्मान, जोंनि गुदि फोरोंगिरिफोरनि मान सन्मान गासैबो नस्थ' खालामजोब्बाय एबा जोंखौ जथेस्थ' भाबै बरनाम खालामबाय। बिनि थाखाय बिथाङा जेरैबाबो निमाहा बिनांगौ रायजो राजानि सिगाङाव बा आफादफोरनि सिगाङाव जे अपेन भाबै बिथाङा निमाहा बिनांगोन। आरो आं बुंगोन बिथाङा निमाहानि सासे पात्र जाबाय हिसाबै बा निमाहा बिनांगौ सासे बिगोमा जाबाय हिसाबै बिथाङा दायखौ मावबाय जखन निमाहाखौ बिनांगोन। जाय हाबाफारिखौनाखि जोङो सुद्रायनोसै बा सुद्रायगोन होननानै जाय आखाइ बिजाब हाबालाय बिजाब बे बिजाबखौ जोङो दोनथ'नाय जादों आरो सुद्रायनायनिबो सम दङ। आरो फैगौ फेब्रुवारि दानाव जोंखौ लेंहरनायनिबो एसआरटिआ खोथा होदों। दा बे हिसाबै फैगौ फेब्रुवारि दानाव जोंजों एसेबाबो सावरायनानै बै लेखाफोरनि बिजाबफोरनि जायफोर गेना गोरोन्थि थालांदों बेफोरखौ जों नायसंगोन एबा नायफामगोन बेखौ जोङो आसा थिदोंमोन। नाथाय बे समाव बिथाङा जोंखौ जोबोद दुखुनांथाव भाबै फोसावनानै मिडियायाव दा बयबो शेयार खालामबाय। जोबोद दुखुनांथाव। दा आंनि बुंनांगौआ बेनोसै जे जोंनि जिथुनाखि बर' गुदि फोरोंगिरि आफादनि मान सन्मान बेखौ बिथाङा हानि खालामदों। बे हिसाबै बिथाङा निमाहा बिनांगोन बर' आफादफोरनि सिगाङाव। आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनांगौखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नोंथांमोनखौ बरायना लाग्रोबाय। आरो जोंनि बेयाव थुनलाइनि गाहाय नेहाथारि आरो जोंनि गुदि फोरोंगिरि आफादनि लोगो आफादगिरि लोगो नेहाथारि आरो चिरां जिल्लानि आफादगिरि जों जयैनो दिनै बेखौ माखासे भुल लेखानि जायखि रिउमार बिनि सायाव जोङो खेंफेरथिनो सानदों। बाथ्राया जाहैबाय जोङो थुनलाइजोंबो जों जयैनो खामानि मावबोखादों। दा मावलांगोन जोङो। दा बेखौ लानानै जोङो डक्टर रनज पेगु बिथांजों जोंनि माखासे लेखा भुलफोरखौ माब्रैबा जों बिथांजों सावरायनानै सोदांनो हायो बे खोथाखौ लानानै जों सावरायनानै 6 तारिख नभेम्बराव थांनानै जोङो बिथांजों माखासे भुल लेखाफोरखौ जोङो खोन्थानाय जादों। दा बे खोन्थानायनि उनाव एसआरटि अफिसाव माखासे लेखा साफायनो नागिरनायखौ बिथाङा बन्द' खालामहरदों। माने लेखाखौ साफायथ'नांला, माखासे भुल दङ बेखौ सोदांग्रोनाय जाथों होननानै बुंनाय जादों। दा बिनि उनाव जोंनो 16 नभेम्बराव जोंनो अर्डार होदों 30 डिसेम्बरसिम। दा बेयाव जोङो थाखोसे आरो थाखोथाम बे माखासे गोदान बिजाबखौ जों सोदांनाय जादों। ओमफ्राय बिनि बिजाबफोरखौ सोदांखांनायनि उनाव जोङो माखासे जोंनि हाबालाइ, बे हाबालाइयाव माखासे गोबां गोरोन्थि दङ। बे गोरोन्थिखौ लानानै जोङो एमडि आरो मुजाफर बिथांमोनजों जों सावरायदों। सावरायनायाव बिथांमोनहा बुंदों जागोन फेब्रुवारियाव जों नोंथांमोनखौ जों लेंहरनाय जाथों आरो बे भुलफोरखौ जोङो मोजां जयैनो जों सोदांनाय जाथों होननानै बुंदों। ओमफ्राय जोंना जिनाखि भुल लेखा बे लेखा भुलफोरखौ जोंना डक्टर रनज पेगु बिथाङानो बन्द' खालामना दोनथ'बाय। ओमफ्राय बेखौ फोरोंथ'नो नांला, जों जेब्लानाखि मोजां गोग्गो बिजाब ओंखारगोन होनबा जोङो बेखौ फोरोंनाय जाथों होननानै बिथाङा स्पष्ट' बुंदों। मानो होनना बुङोब्ला इयुन जोलैनो जेरैबायदि जोङो गोग्गो होनांगौ बेखौ होनांगौ, भुल इनफरमेसनखौ जों होनो नाङा होननानै बेखौ सावरायनाय जादों। दा बेनिखायनो जोबोद दुखुनि बाथ्रा। दा जोंनि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जायखि लोगो आफादगिरि बिमल मुसाहारि बिथाङा बे बबे साइडनिफ्राय लेखाखौ लानानै मोनथिया हसिया मिरु आफादाव जायनाखि जों मेन पर्टफलिय'नि मानसि, जों मा मावदों मा मावा बिथाङा जोंनाव जेबो सोङाखै, जेबो इनफरमेसन गैया बिथांनाव। दा उइदाउट इनफरमेसन बिथाङा बोरै बेबायदि बबेनिफ्रायबो लेखा लाबोनानै बबेबा साहित्य सभा बबेबा एबसु सोरखौबा मुं सुनानै बेबायदि बुंनाया जोंनिफ्रायबा माने जों दुखु नांदों, खिन्थु बेखौ बुंनो नाङामोन। दा जोङो दिनै ओरैबायदि जों खालामदों, जोंनि माखासे फरा बिजाबफोर जुदि भुल दङबा जोङो साहित्य सभा एबसु जोङो
जों फोरोंगिरि आफादजों जयै सावरायनानै जों बे भुलफोरखौ जों बोरैबा सोदांनो हागोन, जों बबे दिगजों थाङोबा जोङो ज' खामानि मावनो हागोन, जोंनि साननाय थिंकिंआ बे। खिन्थु जोंनि फोरोंगिरि माखासे बेबायदि गाज्रि बेबायदि मिडियायाव हगारनायखौ जोङो दुखु मोनदों। दा बिनिखायनो जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बिथाङा जोंनि बर' गुदि फोरोंगिरि आफादनि जिनाखि मर्यादा बेखौ बियो माखासे जोंनि मान सनमानखौ जादों। दा बिथाङा जिखियानो जा मानो बियो जोंजों सावरायाबानो बिथाङा जानला मानला बाथ्रा बुंनायखाय जों बिथांखौ जोङो जिखियानो जा मानो बे गावनि भुलखौ गाव स्वीकार खालामनांगौ आरो एबसु आरो साहित्यजों क्षमा लानांगौ होननानै जोङो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनिफ्राय जोङो बिथांखौ खावलायदों जाहाथे बिथाङा कमप्रमाइस जायो। मानो होनना बुङोबा जों मानसि हिसाबै जोङो भुलानो जाबाय, भुल जाबाबो बिथाङा भुलखौ स्वीकार खालामनांगौ होननानै जोङो खावलायबाय। दा जों हाबालायाथ' माखासे भुल दङ, बिथाङा माबा माबि बुंदों। दा बिथाङा बे जिनाखि फरा बिजाबखौ दा फोरोंनाङामोन बे हाबालायखौ, दा बिथाङा बबे ग्राउन्डआव फोरोंखो, माबायदि थिंकिंजों बिथाङा फोरोंखो, फोरोंनाङि समावनो बिथाङा फोरोंनानै बेबायदि गुलाय गुजाय लाबोदों। दा जों बेखौ लुबैयाखै जे जोंनि जिनाखि बर' इयुन जोलैखौ दानाय बे जोङो गोग्गो हिसाबै दालांनांगौ, जों रं इनफरमेसन होनो नाङा। दा बिथाङा जिनाखि फोरोंदों बे माने रं इनफरमेसन होगासिनो दङ, जाहाथे बे जानो नाङा। बिथाङा बबे लाइटजों फोरोंखो दा जोङो दुखु नांदों। दा जोङो मिडियायाव मोनदों, जोङो भिडिअ नुदों। दा बिनिखायनो जोङो फैबाय थानाय समावबो जोङो थुनलाइ आफाद, एबसु, बर' गुदि फोरोंगिरि आफाद, माखासे माहारि आफादजों जों सावरायलायनानै जोङो भुलफोरखौ जोङो सोदांहोनानै जोङो सावरायनाय दंखायो। दा बिनिखायनो बिथाङा न' सिङाव थानानै जों मा रायलायदों मा रायलायाखै बेखौ सोङाबालायनो बिथाङा बेफोरबायदि भिडिअ हगारलाबायोबा जोंनि इयुननि थाखाय बे गाज्रि जागोन। गावजों गाव गाज्रि मोनलायनाय फैगोन, गावजों गाव माने मुं सुलायनाय फैगोन। दा बेनिखायनो जोंनि जिनाखि आफाद, बे आफादा जोङो मोजाङै मोजां थांनांगौ, मोजां जों जाहाथे जों खामानि मावनो हायो। दा बेफोरबायदि गेजेराव जुदि बेबायदि गाज्रि मुं सुयोबा जोङो खामानि मावनो जोंहा आख' फिख' जायो। बेनिखायनो जोङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बिथांखौ खावलायबाय जाहाथे बिथाङा गावनि भुलखौ स्वीकार खालामनांगौ होननानै आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबबाय। थेंक इउ। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर' थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर' थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।